Paksa Kukrazar kelas yang rapra mana sariso tinco ni press kan mani sang level de kayo जोंनि उदालगुरिनि बायदि हाजारनि प्रेस खालामबाबो जों मानो लेभेल सोरलै नों गथ' सिनायाखै नोंखौ मोननायबा दाबायदियाव खेरेन्दाय गाख्रेबनाय बायदि ख्रेब गाख्रेबोमोन आं आंनि जुथाजों खेरेन्दाय गाख्रेबनाय बायदि ख्रेब गाख्रेबोमोन खर'आव गाख्रेबबा खेरेन्दाया जेरै बेलथाय बिदि बेलथायगौमोन नोंखौ आरो बाक्सायाव ब्लेक मानि गैया व्हाइट मानिसो दोङो बेनिखायनो खम दामनि गानो मानोना बिसोरो मा बिमा बिफानि सायाव सोरनिबा सायाव सोनारनानै ड्रेस बाया गाव गाव कामायनानै व्हाइट मानिजों बायो उदालगुरियाव ब्लेक मानि दङ बिमा बिफानि सायाव नोंसोर बिमा बिफानि सायाव धुमकि होयै होयैसो बायनाय लाजिनो रोङा साला गाव कामायनानै बाय अब्लाना मिथिगोन फैसानि भेलुखौ माबायदि नोंसोरा बिमा बिफानि सायाव धुमकि होयै होयै मोनदों नालाय बेनिखायनो हाजार माबा माबिनि गानगासिनो मोनगोन उनाव हिनजाव लाबा बुजिगोन बिमा बिफानि सायाव धुमकि होना लानायखौ बुजिगोन देनां बेफोरबायदि थांखाना आरो सिख्लाफोर नङाबा नोंसोरबो पस्तायनांगोन खामानि सामानि उदाय रोङा गिदिं गिदिं जाथिंबाय थागोन बिमा बिफानि सायाव